बे गोदान आफादा जेबो आइडियोलॉजी गैया, बे आफादा जेबो थांखि गैया आरो हारिनि जेबो इसु थांखि गैयै बे आफादनिफ्राय गोजानाव थांनो थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो गासै मिडिया पार्सनजों लोगोसे बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि जानानै फोरमायथिनायजों लोगोसे खेंफोरथि होनो थाखाय आखायाव लानाय जादों। जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना थांनाय 2022 मायथाइयाव मुसलपुराव मुंसि मानाव गेदेर दलिल कुमार जोंब्लाव ब्रह्मनि आफादगिरि हिसाबै दैदेननायजों गायसनजादोंमोन आरो नैथि खेब 2024 मायथाइयाव आफादनि संबिधान बायदियै अदालगुरि रौथायाव खुंफुंजानाय जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंनायनि सायाव गुवार आरो गोथौयै सावरायनायनि गेजेरजों मोनफानि उनाव मोनफा हाबाफारि लानानै दावगाबोनाय जादोंमोन। 1 नाम्बारावनो 2023 इं 12 जानुवारि थारिखआव डिसि अफिसाव धरना होनायजों लोगोसे डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम हरनाय जादोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार लोगोसे भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनो हरनाय जाहैदोंमोन। 2 नम्बराव 2023 इं मायथाइयाव जों मोनसे गेदेर मास रिलिजियास प्रग्राम जों काजलगावआव खुंफुंलांनाय जादों। 3 नम्बराव गासै 11टा आफादजों कअर्डिनेशन कमिटि दानानै आसाम सरकार, भारत सरकार आरो इलेक्शन चिफ कमिशनारनो मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन डिलिमिटेशननि थाखाय। 4 नम्बराव आलादा रायजो दाबिनायनि थाखाय मानाव गेदेर मुंसि सानसुमा खुंगुर बैसोमुतारि लोगोसे मानाव गेदेर मुंसि दलिल कुमार ब्रह्मनि दैदेननायाव दिल्लीयाव राष्ट्रपति, गाहाय मन्त्रि आरो नखर मन्त्रि गासै 8 जन सेन्ट्रेल मिनिस्टारनो आलादा रायजो दिमानि थाखाय मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन। गासै दिल्लीयाव 4 खेब जाबाय। 5 नम्बराव वर्ल्ड इन्डिजिनियास पिपल डे 9 आगस्तखौ 2026 गिबि खेबनि थाखाय जोंनि हारिनि ट्रेडिशनेल कालचार हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जोंनि आफादजों लोगोसे इउथआ जों खौसेयै डिसिनो मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो गोजोन हान्जा सुरनानै गाहामै गाहाम खुंफुंसारनो हानाय जादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि इसेबां हाबाफारि लानानै मावसेयावबो 2-3सो सुबुंफ्रा गावसिनि गोसोनि लाबालाबनि थाखाय व्यक्ति स्वार्थनि थाखाय जाफुंहोनो आलादायै जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन एखे मुङै आरो एखे एमब्लेम लानानै मुस्रि गजेन हाज'वारिखौ आफादगिरि लानानै गोदानै आफाद दाफुंनायखौ जों नुनो मोनदों। जाय व्यक्तिया गोदानै आफाद दादों बिथाङानो जादों मुस्रि मनन्जय बरगयारी, जाय बिथाङा जोंनि आफादनि संबिधाननि बिरोधि बादगा हाबा मावनायनि थाखाय आफादजों सकस जाखानाय गिबि खेबनि थाखाय आरो नैथि खेबनि थाखाय बे एखे गोरोन्थिखौनो मावफिननायाव बिथाङा एक्सपेल खालामजानो गिनानै गावनो निजे रिजिगनेशन लेटारखौ गथायो। रिजिगनेशन लेटारा नैबेनो मनन्जय बरगयारी गथायनाया आरो बिथाङा गथायदों 22/11/2025 बे थारिखआव बिथाङा जोंनो रिजिगनेशन लेटारखौ गथायदों आरो बिथां गथायनाय लोगो लोगोनो जोङो एक्सेप्ट खालायनानै लानाय जाहैदों। दा आसरित आरो साननो गोनां बाथ्राया बेसो रिजिगनेशन लेटार गथायखानाय सुबुङा माबोरै गोदान आफाद दानो हाखो? बे आफाद दानाया
कमप्लिटलि संबिधाननि बेरेखा जादों, बिरोधि जादों। बे गोदान आफादा जेबो आइडिय'लजि गैया, बे आफादा जेबो थांखि गैया आरो हारिनि जेबो इसु गैया। खोनानो मोननाय जादों जोङो दाखांनाय लोगो लोगोनो एग्रिसियानि 2 लाख रां मोनगोन होननानै बिथांमोना रां बोखांगासिनो दङ। बिथांमोना साफायाव 500निफ्राय 6,000सिम रांखौ बोखांगासिनो दं, जोङो खोनानो मोनदों। बे हाबाफारिखौ जोङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना गोख्रोङै जों सोंखारियो आरो बे रां बोखांनाया थाबैनो बन्द जानांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायो। जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन बे आफादनि थांखिया जोंनि बे रां बोखांनाय आरो खांनाय नङा आरो जोंनि बे आफादा एग्रिसिया लानाय नङा। जोंना जाहैबाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जेनेखि सिमां हारिखौ गेरेमसा दानाय, मास्टार रेस दानाय, आलादा बड'लेण्ड सोरजिनाय, बेसो जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि गुबै थांखि। बिनिखायनो आं खावलायहरदों जोंनि गासै जिल्ला कमिटिनि बिबानगिरिफोर, वार्कारफोर, लोगोसे जोंनि गासै आन्चलिक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै जोंनि मावसोम हान्जा बिबानगिरिफोरखौ बे नंखाय भुवा थांखि गैयै बे आफादनिफ्राय गोजानाव थांनो थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। बे समाव इउटुबार आरो मिडियाफोरखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ आङो साबायखरजों नैबे फंनैसो बाथ्राखौ आङो मिथिहोनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि चिरां जिल्लानि सिङाव सासे फरायसा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दाययाव दानि हमनो मोननाय बे 3 दायनिगिरिखौ जाहाथे सरकारा बिसार खालामनायनि गेजेरजों जुदि बेखौ फासिनि राहा लायो, बिनि थाखाय आङो खावलायदों आरो बेखौ जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय आङो बेखौ दाबिनाय जाबाय। जाहाथे सरकारा आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय जाहाथे इयुनाव आरो बेफोरबायदि दायखौ मावनो हाया, बिनि थाखाय दायनिगिरिखौ बेबायदि फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि खालामो। आरो मख'नो गोनांदि जोंना मानगोनां आसामनिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजोफोरनि सुरक्षानि थाखाय जेरैब्लाबो जोङो गोख्रों राहाजों दबथायनो राहा लागोन होननानै बिथाङा फोरमायथिखादों। बे हिसाबैनो बे 3 दायनिगिरिखौ जाहाथे आदालतनि आयेननि गेजेरजों फासि होयो, बेखौ आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो दाबि हरनाय जाहैबाय। गोजोन्थों।